गसाइगावआव 113थि मागो पुर्णिमानि जयग होनायजों लोगोसे 14थि शास्त्र सभा खुंदों। मागो पुर्णिमा आरो ब्रह्म धोरोमनि 14थि शास्त्र सभाखौ लोब्बा लाखिनानै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय अमृतपुर ब्रह्म सेवा आश्रम अन्थाइबारियाव साननैनि हाबाफारिजों खुंजानाय हाबाफारिया दिनै जोबथा सान। फुंबिलियाव मागो पुर्णिमानि जयग आहुति होनायजों लोगोसे धर्म शास्त्र हाबाफारि मावफुङो। बे हाबाफारियाव आसामनि गुबुन गुबुन ओनसोलनि सुबुंफोरजों लोगोसे सोनाब बंगनि ब्रह्म धोरोम सिबियारि रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बे सत्य मुवानि प्रति जोंहा फोथायनाय आरो मान लाखिनानै मोजाङा बा गोजोननाया अबेनिफ्राय फैगोन? जोंहा बोसोरफ्रामबो जोंनि ब्रह्म धर्मनि गायसनगिरि श्रीमद परमहंस शिबनारायण स्वामीनि जि थैनाय सान, बे थैनाय सानाव जोंनि बे सुरुप तिथि प्रसार संसद सा सानजाया बोसोरफ्रामबो मोनसे हाबाफारि लायो। बे हाबाफारिया जाहैबाय मा जग्य आहुति होनाय आरो शास्त्र सावरायनाय। दा बे हाबाफारिया देग्लाय नैबे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगावनि अन्थाइबारिनि अमृतपुर ब्रह्म सेवाश्रमाव मैयानिफ्राय दिनैसिम थामहिनबा 15 आरो 16 फेब्रुवारि साननैनि हाबाफारिजों जागासिनो दङ। दा बेवहाय जोङो मैया मोनाबिलियाव सिगाङावनो इसोरजों मोजां मोनजानाय जि यज्ञ कर्म, बे यज्ञ कर्मखौ जोङो अखण्ड यज्ञखौ जागायदों। अखण्ड यज्ञखौ जागायखांनायनि उनाव मोनाबिलि समाव जोंहा बेवहाय मोनसे जोंनि बे सुरुप तिथि प्रसार संसद सा सानजानि सिङाव गासै 7 जिल्ला कमिटिफोर दङ आरो लोगोसे वेस्ट बेंगलनि भक्तफोरबो फैदों। दा बिसोर गासै भक्तफोर आरो जोंनि मिरु संसदनि दैदेनगिरि प्रसारक गुबुन गुबुन बिबानाव थानाय जोंनि आइ आफामोनखौ लानानै जों मोनसे भक्त सभा बेहाय खालामदों। आरो बे भक्त सभायाव जोङो स्पेसियेलि बे फैबाय थानाय समफोराव जोंनि सुरुप तिथि प्रसार संसदआ सुबुंनि बा जोंनि भक्तफोरनि आध्यात्मिक बिथिङाव जौगाखांनायनि थाखाय मा हाबा मावलांनांगौ बा मा हाबा मावोब्ला जोङो परमात्माखौ मोननो हायो, थामहिनबा थोंजोङै फंसे रावै स्वरूपाव स्थिति जानो हायो, बेफोर गासै खोथाफोरखौ जों सावरायदों। आरो बेवहाय जों माखासे ओरैबायदि थांखियाव फैनो हादों जे माने सुरुप तिथि प्रसार संसदआ थांनाय 1984 मायथाइनिफ्रायनो जिहेतु फरायसालि गायसंनानै जोङो सोलोंथाइ होबोगासिनो दङ। एबारावबो जोङो मिरु संसदनिफ्रायनो गुबुन गुबुन जायगायाव बांसिननिफ्राय बांसिन फरायसालि फसंनानै जोङो माने सुबुंनि मोजां खामानि सोलोंथाइ होनाय जों बेखौ मावनो नागिरदों। आरो बेफोरनि अनगायैबो जोंनि सोरगिदिं गोबां गरिब दुखिया मानसिफोर दं, जायफोरहा गाननो जोमनो गैया, जानो लोंनो गैया। बेफोर गासैनिबो जों जि हायो सुरुप तिथि प्रसार संसदआ माने खामानि मावनायनि मोनसे सिद्धान्तआव फैदों। आरो बे मथेनो बेफोर गासै खामानिफोरखौ गुसुं समनि गेजेराव मावफुंनो हानाय बायदि जोंनि संसदनि सिङाव थानाय जेसेबां आइमोन आफामोन दङ बिसोरखौ गावसिनि मददनि आखाइखौ जोंनिसिम माने फोलावनो जों हांख्रायदों। दा जों आसा खालामदों फैबाय थानाय समाव जों बे हाबाफोरखौ मोनसे थि समनि गेजेरावनो मावफुंनो हागोन। आरो दिनैबो जोङो दहाय फुङावनो यज्ञ आहुति होनायजों लोगोसे बिनि एसे उनावनो जोंहा शास्त्रनि बोसोन बायदियै बे मुलुगखौ साखोन खालामनायनि खामानि मावनो गोनां दङ। बे हाबाफोरखौ जोंनि बे मागि पुर्णिमा फोरबो फालिनायाव बाहागो लानाय आइ आफामोना मावदों। आरो नैबे दा दहाय फुंनि 7:30 रिंगानि एसे उननिफ्रायनो जोङो माने थाद'नाय गैयै शास्त्र बिसार बेखौ जोंनि मिरु संसदनि प्रसारक आइ आफामोनहा खालामगासिनो दङ। आरो बिनि गेजेरजों जोङो फोथायदों जे माने जोंनि जेसेबां भक्त आइमोन आफामोन दङ बिसोरो गावखौ स्पिरिचुवेलि डेभेलप खालामनो हागोन। आरो बेबायदिनो मुलुगाव गोजोन गायसंनायनि हाबाफारिया आगानसे आगाननै बेबायदिनो सिगांलांगोन होननानै जों आसा खालामदों।